मोजां मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय सिगां बबे हान्जायाव दंमोन जोङो सिगाङावलाय बिदिनो बिपिएफआव दंमोन दायो जों इउपिपिएलखौ मोजां मोनबायला जों फैबाय आरो इउपिपिएलआव जयेन जानानै गोजोननाय मोनदों बिसोरो जोंनि माबायाव बिपिएफआव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जयेन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै थाबाय थेंकिउ दाना माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय बिपिएफ समाव जों जेबो मोनाखै जेनेबा दा इउपिपिएल समाव जोङो दावगाबोनायखौ नुबोगासिनो आरो ओंखायनो जों इउपिपिएलखौनो मोजां मोनो ঘর পাইছো লিটিং পাইছো ভালে আছে রাস্তাতে आन्दोलन खालामबाय बेबायदिनो जों बिटिसि मोननो हादों आरो दिनैनि बे बिटिआरखौ जों फिथाइ महरै जोंनि बर'फोरनि गेजेराव जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब मोनफानायजों लोगोसे जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड जायहा 34 इयार्स आन्दोलन खालामनानै दिनैनि बे बिटिआरखौ सुक्ति खालामना लाबोदों थांनाय सप्तासे सिगाङाव खायजामाथि बिपिएफ हान्जानि आफादगिरि प्राइमारिनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोना फ्राय कमिटियानो जोंजों जयेन जादोंमोन आरो बिनि उनावहाय दिनै नैबे खायजामाथिनि जि जौसां बैसागु जि जौसां बेवहाय फ्राय महिला 206 जन गासै महिलाफोरा बा आइजोफोरा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि जिफोर खामानि मावनाय बा बे ओनसोलाव जिहेतु जोङो दिनै गोबां रोखोमनि जोङो जौगानायनि खामानि मावबाय लोगोसे अनसाय बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों आरो माइनाव सोरां बिथांखि होदों आरो फैबाय थानाय दिनाव जों बिदिनो अरुणदयबो होदोंमोन आरो होबाय थागोन दा बेफोरखौ नुनानै बिसेसकै बे खायजामाथि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बिथांमोना जायफ्रा भटार्स माने बिपिएफनि भटार्समोन सोरबा बिजेपिनि भटार्समोन बिथांमोनाबो फैनानै जोंनि दलाव दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनखौनो दिनै बरायनायजों लोगोसे जोङो बेवहाय जोङो जगदान मोनसे हाबाफारि लादोंमोन बेवहाय गासै 206 जन महिला आइजोजों लोगोसे सानैसो माने हौवाफोरबो दं बिपिएफनिनो मावथि गोजा गासिबो आरो भटार्स वमेन सेलनि दैदेनगिरि भाइस प्रेसिडेन्टजों लोगोसे गासै बिनि आइजोफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जाबाय आरो बिनिफ्राय खायजामाथि ओनसोलाव फ्राय साफा सानै सोरबा थाबावनो हागौ बिथांमोनाबो फैगोन जों खावलायहरदों बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोनाबो फैगोन बिसेसकै गाव गावनि न'खरनि बा बेक्तिगत उसुबिदानि थाखाय बिथांमोना जयेन जानो हायाखै नाथाय बिथांमोनाबो फैथों जों बिथांमोननि थाखायबो जोङो दरजाखौ जों खुला दोनदों दाख्लै बावै साननैसो सिगांनो सासे खायजामाथि ओनसोलनि आफादगिरिया हाबदोंमोन आरो दिनैबो खायजामाथि ओनसोल प्राइमारिनि वमेन डिपार्टमेन्टनिफ्राय प्रेसिडेन्ट बिथाङानो इउपिपिएल हान्जायाव हाबबाय नोंथांमोननिसिम आं गुरैयै खुलुमग्रोबाय दोनस्रि ब्लक जानानै नंगौ दाख्लि बिथांमोना सिगांनिफ्रायनो प्राइमारि प्रेसिडेन्ट जेब्ला बिथाङा खायजामाथि बिसिडिसिनि सायाव थादोंमोन अब्लानो बिथाङा बुंदों जे खायजामाथि ओनसोलाव बिपिएफआव गोलाव सम 17 बोसोराव बिबान लानानै बिथाङा बहुद एक्टिभलि खामानि मावबोबाय नाथाय इउपिपिएलनि जि दायो खायजामाथि ओनसोलाव जि डेभेलपआ जाबोदों आरो खायजामाथियाव इउपिपिएलआ जि बहुद गोरिब गुन्द्राखौ लानानै नंगौ राजनितिखौ थिग खालामदों बेखौ मोजां मोननानै बिथाङा गावनो स्वयं बिथाङा जयेन जाफैदों आरो बिथांजों लोगोसे दिनै वमेन सेलनि भाइस प्रेसिडेन्ट फैनायनि खारनाबो बेनो जे थांनाय जि बिपिएफ हान्जाया जेरैबायदि गालांनानै रायजो जोंनि खायजामाथि ओनसोलाव मोजां खामानि मावनो हायासै बेखौ नोजोर बोनानै दिनै बेजों लोगोसे 200निबो बारा बियो बेवहाय बिपिएफनिफ्राय जयेन जाफैबाय आरो जानो थांगासिनो दं खायजामाथि ओनसोलाव
जे BPF होनायखौनो थानाय नंला खारन गोदो BPFनि जिनिखि सरकार सोलायदोंमोन बिथांमोना दैदेनदोंमोन बेवहाय मोनफ्रोमबो IOI न'आ जेरैबायदि जानांगौ बे जानो मोनाखैमोन जानो हायाखैमोन आरो दिनै अरुणोदय स्किम फैदों मोजाङै इमप्लिमेन्ट जादों जि मोननांगौ बेनो मोनदों आरो जिनिखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जि बिथांमोनहा जादों गासिबो कुनु कारापसन गैयालासेनो दिनै जोंनि प्राइमारिनि UPPL प्राइमारिनि आन्डाराव कुनु मोनसे कारापसन जायालासेनो मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखायनो दिनै खायजामाथि ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरो मोजां मावबावगोन होननानै लोब लोब दिनै UPPL आव जइन जाफैदों। मोजां मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय जोङो सिगाङावलाय बिदिनो BPF दंमोन दायो जों UPPL खौ मोजां मोननायलाय जों फैबाय आरो UPPL आव जइन जानानै गोजोननाय मोनदों बिसोरो जोंनि माबायाव BPF आव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जइन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै थाबाय। थेंक इउ जाना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। ओमफ्राय BPF समाव जों जेबो मोनाखै जेनेबा दा UPPL समाव जोङो दावगाबोनायखौ नुबोगासिनो आरो ओंखायनो जों UPPL खौनो मोजां मोनो। ঘর পাইছো লেট্রিন পাইছো ভালে আছে রাস্তা ঠিকই আছে।